खौरांगिरि लोगोफोर दिनै जोंहा इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि सेन्ट्रेल वार्किं कमिटि मिटिं दङमोन 26थि सेन्ट्रेल वार्किं कमिटि मिटिं दिनैहाय जानानै थांबाय जोंनि क'क्राझाराव थानाय UPPLनि हेडक्वार्टारावहाय बे जोंनि सेन्ट्रेल वार्किं कमिटि मिटिंआवहाय जोंनि जानानै थांनाय 22 सेप्तेम्बराव जानानै थांनाय आरो 26 सेप्तेम्बराव जे जोङो रिजाल्ट जे मोनदोंमोन बे रिजाल्टनि जोंहा माखासे एनालाइसिस बबेयाव मा जालांखो बोरैहाय इलेक्शना थांखो बबेयाव माबोरै जेनखो माबोरै देरहाखो बेफोरनि मोनसे डिटेल दिनै डिसकाशन बेयाव जादोंमोन सावरायनाय जादोंमोन सावरायनाय जोबखांनायनि उनाव जोङो माखासे थांखिफोर लादों गिबि थांखियानो जाहैबाय जोंहा नैबे जोंनि 2025 मायथाइनि जे BTR काउन्सिल इलेक्शन दङ बे इलेक्शनाव जोंनि BTRनि रायजो राजाफ्रा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट गुसुङै BPF हानजानो गोबां बिबांनि MCLA देरहाहोनानै बिथांमोनखौ जे दिनै जोंनि BTRखौहाय 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम खुंनो थाखाय बिथांमोननो सुजुग होदों बे खुंनो सुजुग होनायनि थाखाय जोङो BPF हानजानिसिम गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों BPFनि दैदेनगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनिसिम जोंनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों जोङो मिजिंथियो जे हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव आरो BPFनि दैदेननायाव BTRनि रायजो राजाफ्रा जौगानाय मोनगोन न्याय मोनगोन आरो गायसनजानाय गोजोना अराय गोजोर जागोन आरो रायजो राजाफ्रा जे मिजिंखौ लानानै जे आसा आकांक्षाफोर जे थांखिफोरखौ लानानै बिथांमोननो भट होदों गासै 28था बियाबफोरावहाय दा बे रायजो राजाफ्रा BTRनि गासैबो रायजो राजाफ्रा जे मिजिं सिमां आरो हास्थायनायखौ लानानै बिथांमोननो भट होदों बेफोर गासैबो जाफुंसारगोन फैगोन 5 बोसोरावहाय बेखौनो जोङो मिजिंथिदों BPF हानजाखौ गाबोन जिहेतु बिथांमोना समायखिरा लागोन होननानै खोनादों समायखिरा लाखांनायनि उनावनो रायजो राजाखौ सेवा खालामनो रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय रायजो राजाफोरनो न्याय होनो आरो जोंनि BTR ओनसोलाव गायसनजानाय गोजोनखौ जाहाथे अराय गोजोर खालामनो थाखाय बिथांमोना हाबा मावलाङो बिनि थाखायनो BPF हानजानिसिम खावलायनो थाबाय आरो BPF हानजानि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सारनिसिमबो खावलायहरनाय थाबाय जोङो UPPL हानजा हिसाबै मोनसे थांखि लादों जिहेतु सुबुं दारा हादोराव मोनसे खुंथाय हानजा थायो आरो मोनसे हेंथा हानजा थायो खुंथाय हानजाया जिहेतु दिनैहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ जाबाय BPFआ जाबाय जोङो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल हिसाबैहाय 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम इफेक्टिभ मोनसे अपोजिसन पार्टीनि रल लालांगोन मोनसे इफेक्टिभ हेंथा हानजानि रल लालांगोन होननानै दिनै जों थांखि लादों आरो जोंनि BTR ओनसोलाव रायजो राजाफोरनि जे भइस बेखौहाय BTR एसेम्ब्लियाव लोगोसे एसेम्ब्लिनि बायजोआव दैखांलांनो थाखाय दिनै जोङो थांखि लादों बेबायदिनो गोबां थांखिफोर दंबावो बेफोरनि गेजेराव मोनसेबाव थांखिया जाहैबाय जिहेतु जोंहा आसाम एसेम्ब्लि बिसायख'थिया फैगासिनो दङ आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि प्रिपेरेसन हिसाबै जोंनि BTRआव थानाय जे 15 आसाम एसेम्ब्लि फोर दङ आसाम एसेम्ब्लिनि सिटफोर दङ बे सिटफोरनि बिसायख'थियाव मोजाङै बिसायख'थि गेलेनो थाखाय मोनफ्रोमबो एसेम्ब्लि कनस्टिटुवेन्सियावहाय 15 सोद्रोमा लानानै कमिटि दानानै फैगौ बिसायख'थिखौहाय मोजाङै गेलेनानै रायजोफोरनि गोसोखौ जय खालामनानै देरहानानै आसाम सरकार दानायाव गोग्गोमै बाहागो लानो थाखाय जोङो दिनै थांखि लादों नोंथांमोना थांनाय बिसायख'थियाव जेननायनि गुबै जाहोनफोरखौ जेननायनि जाहोना गोबां थानो हागौ जोङो गासिबो जाहोनफोरखौ दिनैहाय सावरायदों आरो माखासे जाहोनफोरखौ जोङो सावरायलांबाय थाबावगोन जाहोनफोरनि गेजेराव जिहेतु रायजो राजाफ्रा दिनैहाय BPF हानजाखौहाय मोजां मोननानै BPF हानजानो खुंथाय खान्थिनि गोहोखौ होनो
थांखि लादों बेनो गिबि जाहोन। रायजो राजाफ्रा जायनो भट होयो, रायजो राजाफ्रा जायखौ मोजां मोनो, मोजां मोननानै बिथांमोननो भट होदों, भट होनानै बिथांमोनखौ खुंथाय खाथियाव दोननो माने थांखि लादों, बेनो गिबि जाहोन। माखासे जाहोनफ्रा उनाव फैबाय थागोन। दिनैहाय जे रायजो राजाफ्रा BPF हान्जानो भट होनानै बिथांमोननो बिटिआरनि खुंथाय खान्थिनि गोहोखौ बिथांमोननो होनो नागिरदों, बेनो गिबि जाहोन। आरो बे थांखिखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों, आजावदों आरो जों मानिनानै लादों। जोंखौ लुबैदों रायजो राजाफ्रा, जों जिहेतु बोसोरबा दिनैहाय खुंथाय खान्थियाव थाबाय, रायजो राजाफ्रा लुबैदों जे UPPL हान्जाया दिनै हेंथा हान्जायाव थानांगौ। बिटिआर एसेम्ब्लियावहाय जोङो रायजो राजानि भइस हिसाबै जोङो जिहेतु नोंथांमोना नुगोन जे दिनै गोबां हान्जाया बेयाव बिसायख'थियाव गेलेदों। जों दिनैसिमबो पार्सेन्टेजखौ एनालाइज खालामगासिनो दं। आङो मोनसे समस्थियावहाय बिसायख'थि गेलेदों, बे जाबाय सराइबिल बिटिआर बिजाब। बे सराइबिल बिटिआर बिजाबाव नोंथांमोना नुगोन जाय BPF हान्जानि केन्डिडेटआ देरहादों, बिथाङा 19,000 भट लानानै देरहादों। गासै 46,000 पल जादों। 46,000निफ्राय जुदि 19,000खौ दानख'योबा 29,000 भटारफ्रानो दिनै BPF हान्जानि हेंथायै भट होदों, नङा होमबा? गतिके बे 29,000 भटारनि सेन्टिमेन्टखौ जों रिप्रेजेन्ट खालामगोन। जोङो 29,000फोरनि भटार रायजोनि, मानगोनां भटार रायजोनि भइस जानानै दिनै बिटिआरआव जों खामानि मावनांगौ। गतिके गणतन्त्रआव, सुबुं दारा खान्थियावहाय देरहानानै खुंथाय खान्थियाव गोहोआव थाबाल' बेहा गोनांथि थायो बेबायदि नङा। जेसेबां खुंथाय खान्थियाव थानाय हान्जाहा गुरुतर दङ, बेसेबां हेंथा हान्जायाव थानानै हाबा मावनायहाबो इम्परटेन्स दङ। बेखायनो जोङो बे इम्परटेन्सखौ बुजिनानै 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम UPPL हान्जाया रायजो राजानि थांखिखौ, रायजो राजानि जे सिद्धान्त बेखौ मानिनानैहाय इफेक्टिभ अपोजिशन फर स्ट्रेंथेनिं डेमोक्रेसि, फर बिइं द भइस अफ द पिपल, फर रिप्रेजेन्टिं दि लार्जार सेक्सन अफ ससाइटि, जोङो बे डिसिसनखौ लादों। समस्थियावनो नायोबा नुगोन जे जेसेबां पल जादों बेनि मोनसे सेक्सना हयथ' BPFनो भट होदों, बेनि बांसिन सेक्सनानो गुबुन गुबुन हान्जानो भट होदों। गतिके बै जे जायफ्रा BPF हान्जानो भट होआखै बिथांमोननि सेन्टिमेन्टखौबो जोङो UPPL हान्जाया रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय जोङो दिनै थाग थियारि जादों।